BTCआव मैखोम राजखान्थियारि सोलायनाय रोजा रोजा BPFआव हाबदों BTCआव मोनसे सोमोनांथाव राजखान्थियारि गोहो UPPL BJP GSP आरो कंग्रेसनि सा 4,000 सो दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा BPFआव हाबदों UPPLनि सासे मुंदांखा आरो बयजोंबो अनसायजानाय दैदेनगिरि विलियम नार्जारिया BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव गावनि मददगिरिफोरजों लोगोसे BPFआव हाबफैदों। बे मख'जाथाव जाथाया BTCआव सोलायनाय राजखान्थियारि बारनि सायाव सोंलु सिखांदों। BPFनि फारसे दोहौआ सोलायगासिनो नामा? मोनसे खुंथायाव थानाय दोलोनिफ्राय बेरेखा दोलोआव दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा हाबफैनाया थारैनो सोमोनांथाव आरो BTCआव UPPLनि जोबनायनि इसारा जानो हागौ। दे खोथाया जाहैबाय क्लियार खोथा आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा खिन्थु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा BPFनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो उन्नयन खालामनो हायो बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय BPF दलाव आङो दिनैहाय जइन जादों। ना उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं हानि खामानि दङ नङा होमबा बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन खिन्थु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोन्दों जोंथ' बेखौ नुवाखै न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बियो बे जाखाया खिन्थु अब्लाबो किसुमान जोंनि बौनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांनानै थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा मेगनजों जिखिनि नुदों लामा सामा नों कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबोखौ बयबो जनगोष्ठी बयबो रायजोफोरा दिनै मिन्थिगौ आरो दिनै बेबायदिनो जोङो फैबाय थानायावबो BPF सरकारा आरो BPF सरकार जाखागोन पसिसाव खुनु बहाय जिनिसा दावत गैया 100% BPF सरकार फैगोन नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै मिन्थिखागोन मोनफ्रोमबो गामियाव दिनै मोनफ्रोमबो जाथिनि खुगायाव दिनै BPFखौ फिन सरकाराव लाबोनो थाखाय दिनै रेडि दिनैहाय आंनियाव आं मिथिनाय बादिबा 3,700 अनलि जुमदार समष्टि आरो सराइबिलाव 400 होननानै आं खोनानो मोन्दों आरो बे निस्सय बेखौ जिनिसा आं दा बुंनो हाला जिहेतु सम दंबाव किन्तु हाइकमान्डनिफ्राय मोनसे बिथोन हरदों जे जिनिसा जुमदार समष्टिखौ जे विलियम नार्जारिनो दायथ' होबाय बेनो गासैखौबो नायगोन फैबाय थानाय समाव जुमदारनि जानानै बिथाङा खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय आंनो खोथा हरनाय जादों निस्सय आङो दिनैहाय राजि जादों गनायनानै लादों गोबांखिनि आङो बेखौ सिन्था खालामनाय एक्सेप्ट खालामदों बेनिखायनो दिनै BPFआव आङो जइन जादों।